नैबेयो जिसु ख्रीष्टनि नैथि फैगोनखौ फोरमायनो बानायनाय मोनसे भिडिअ। जिसु ख्रीष्टआ गाव थानाय समावनो आङो खननैनि थाखाय फैफिनबावगोन होननानै बुंलांदों गावनि चेलाफोरनि सिगाङाव। बेखौ जोङो बाइबेल शास्त्र फरायनायनि गेजेरजों मोननो हायो। बियो फैफिननाय समाव बोथोरा मेगन मोख्रेबसेयावनो सोलायगोन होननानै बुंदों। बियो जोमैनि रदाव आर्फफोरनि फेंफा सुनायजों लोगोसे फैगोन। बिनि फैनाय समाव बुहुमनि साफ्रोमबो बिखौ नुगोन आरो सोमोनांगोन। बे नैथि फैनायाव बियो सिगांनि बायदि नेहात जानानै फैनाय नङा, सासे बिर बायदि गोहो बोलोजोंसो फैगोन। बुहुमनि मोनब्रैबो दिशा बियो गावनि आर्फफोरखौ सा खोला सानजा सोनाब गावखौ खुनै थैलांनाय गोथैनि हाखरफोरखौ खुलिनो थिनहरगोन। जिसु ख्रीष्टखौ फोथायनानै थैलांनाय गासैबो गोथैफ्रा बेवहाय गाव गावनि मोदोमखौ लानानै सिखांफिनगोन। एस्रा एस्रा जाजोबनाय हारा मोदोम बेगेंफ्रा बे समाव रोजोब जाफिनजोबगोन। गिबियाव थैनायफ्रा सिखांग्रोगोन, बेनि उनाव थैनायजों आरो लोगोसे गोथाङै थानायफ्राबो जोमैयाव बिरखोगोन। बे समाव गाव गाव मावनायनि सायाव इसोरनो हिसाब होनांगोन। गाज्रि मावनायनिबो मोजां मावनायनिबो इसोरा हिसाब लागोन। इसोरा गावनो सिंहासनाव जनानै मोखाङाव गसंहोनानै जों साफ्रोमनिबो सायाव बिसार खालामगोन। जिउनि बिजाबफोरखौ बेखेवगोन। उन्दै गेदेर साफ्रोमबो जिसु ख्रीष्टनि बे बिसारनि समाव जिसु ख्रीष्टनि मोखाङाव गसंनानै गाव गाव हिसाब होनांगोन। साफ्रोमनिबो सायाव बिजिरनाय जागोन। रावबो बेयाव खारग'नाय नङा। बियो अननाय गैयाजासे गावनि बिसिखौ अरजों सावथारनानै गुबुन सासे हिनजावखौ हाबा लानाय सासे सुबुं। थैनायनि उनाव बिनि जायगाया नोरोगावसो जागोन। गोरिबनि बाथ्राफोरखौ खोनासङाबालानो फैसा लुथिनानै रां लुथिनानै जाग्रा सासे बेक्ति।
फिसाजोनि सायाव अनागार खालामनाय सासे बिफा। बेबेसारि आइजो। सासे बेबेसार खालामनाय आइजो। बेमारिफोरखौ मोजाङै जोथोन लायाजासे फैसानि थाखायल' मावग्रा सासे डक्टर। समाजखौ लुथिनानै जाग्रा। मानसिजोंसो बानायजानाय मुर्तिखौनो खुलुमग्रा सासे सुबुं। बेबायदि सुबुंफोर जिबननि बिजाबाव मुं लिरजायै साफ्रोमबो नोरोगनि जोंब्लावनाय अराव गारसनजागोन। बेयो बेसेबांबा गिलु-बालु अर। गिथाव-बाथाव एम्फौफोरजों साग्लोबफबनाय। बेखौनो नोरोग होननानै बुङो। बेनो नोरोगा। बेवहाय गारसनजाबायब्ला आरो फैफिननायनि राहा गैला। बेनिफ्राय बारग'नायनि राहा लामाया गोथाङै थानाय समाव जिसु ख्रीष्टखौ फोथायनाय। जिउनि बिजाबखौ बेखेवगोन। मोदोमाव दुखु खस्थ'जों सैसोनांनानै थानाय मानसिफोरखौ आसा होनानै गोबांखौनो जिसु ख्रीष्टनि बाथ्रा खोन्थानाय सासे सुबुं। गावनि फिसा खामायनायजोंनो जिसु ख्रीष्टनि बाथ्रा प्रसार खालामनायाव सहाय खालामनाय सासे हिनजाव। खैफोदनि समाव हेफाजाबनि गोनांथि जानानै थानाय दुखुथिया मानसिफोरखौ नांगौनि समाव हेफाजाब होनाय आरो जिसुनि बाथ्रा खोन्थानानै मानसिफोरखौ इसोरनियाव लाबोनाय सासे सुबुं। जिसु ख्रीष्ट बे इसोरनि बाथ्रा प्रसार खालामनायखौ खोनासंनानै जिसुनियाव गोसो गिदिंनाय सासे हिनजाव। जिसुनि बाथ्रा फोसावनाय समाव अना-खाना बुथारजानाय सासे प्रसारक। थांनानै थानाय समाव बाइबेलनि बोसोन एबा इसोरनि बोसोन मानिनानै जिउ दैदेनलांनाय, जिसु ख्रीष्टखौ फोथायनाय साफ्रोमखौबो जिसु ख्रीष्टनि नैथि फैनायाव सोरगोआव लांनाय जागोन। जिबननि बिजाबाव मुं लिरजानाय साफ्रोमखौबो सोरगो रायजोआव आलो-गोजोन सुख-सान्तिनि थाखाय लांनाय जासिगोन। बेवहाय थैनाया थाबावनाय नंलिया। बेवहाय थैनाय गैयि, थैनो रोङि गोथां जिउ जासिगोन। साफ्रोमबो संसारनि सोलेरा सोलायस्लायजानानै सोरगोनि मोनसे गोदान सोलेर जागोन। बेयावहाय दुखु खस्थ' सैसोनाय गाबनाया थाबावनाय नंलिया। अराय गोजोननाय, गोजोननाय, गोजोननाय। बेवहाय रावबो रावनिबो सुथुर जानाय नंलिया। गिख्रांथाव जिब जुनारफ्राबो बेवहाय जेबो खालामनाय नंलिया।
खौसेयै थानो हासिगोन। जानाय लोंनायबो बेहाय थाबावनाय नंलिया, जायालासिनो अरायनि थाखाय गोथाङै थांना थानो हासिगोन। बेवहाय गोबां रोखोमनि बिफां लाइफां, समायना रमायना बिबार बारि, गोबां रोखोमनि मोजां मोजां न'फोर बेवहाय दङ। जिसु ख्रीष्टखौ थांनानै थानाय समाव फोथायनाय साफ्रोमबो बे जोबनो गैयै गोथांनि जायगायाव मोनहैनो हागोन होननानै बाइबेला फोरोङो। बेयावहाय थैनाया थाबावनाय नंला होननानै फोरोंदों। मानोना बेवहाय गोथांनि बिफां दं। जिसुआनो सैथो, नंगौ आरो गोथांनि लामा। बेखौ फोथायनाय साफ्रोमबो बे जोबनो गैयै गोथांनि जायगा सोरगोआव सौहैनो हागोन। अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ दाबायनानै होदो।